गिबियावनो आंनि बे सोरां लामा बर' इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथां गासै रायजो राजा नोंथांमोनखौ बे आंनि भिडिअनि गेजेरजों मोनसे मटिभेसन होनो सानदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसे गियान मोनोबा आंनो लाइक आरो साबस्क्राइब होबानो जाबाय, जाहाथे जायफोर गोदान फैदों आरो लोगोसे बे भिडिअनि गेजेरजों जायफोर गोजोननाय आरो गियान मोननो हादों नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो कमेन्टनि दारै नोंथांमोना मा भिडिअ बानायजानो लुगैयो नोंथांमोना आंनो फोरमायनानै होबानो जाबाय कमेन्टनि दारै। होमबाना आं नाजागोन जायफोरनि हालोदाव बा जायफोरनि दुखु दाहायाव आं गोजोन होनो हायोब्ला आंनि गोसोआबो गोजोन थानाय बायदि। दा आं बेखौनो बुंलांनो सानदों, जों बे बर' समाजनि गेजेराव हालोद जानायनि दारै दंमोन मोनसे जोंनि बर' समाज, दंमोन मोनसे जोंनि बर' हादान, दंमोन मोनसे जोंनि बर' रायजो। नाथाय गावजों गावनो सुबुं हारिया हाखौ लानानै एना एनि हिंसा हिंसि, नाथाय अनलायनाय गैया। बे हाया सोरनि, बे बुहुमा सोरनि, बे हादरा सोरनि, नाथाय थैना थांबा थालांजोबगोन आनिथानि, नाथाय रावबो गावनि गावनि आंनि होननानै रावबो लाना थांनो हानाय नङा। बुजिनो नाजादो जोंनि बर' फिसाफोर, बुजिनो नाजादो गावजों गाव अनलायनो, बुजिनो नाजादो हिंसा हिंसिखौ नागारनो, बुजिनो नाजादो मालायनि इनाय हाबा मावनो नाजादो, गावजों गाव गावनि फिसा बिमा मासेनि होननानै नाजादो गावजों गाव अनलायनो आरो गोरोबना थानो। मानो बेफोरबायदि खालामलायदों? मेगनाव मोदै खुगायाव खुदै, सोलोंथाइ लानायनि हेंथा, जानाय लोंनायनि हेंथा। बेसे दुखुनांथाव बे हादोरा दिनै न' बां सिफाय जानानै, धोरोमनि न' बां सिफाय जानानै दिनै बिसोर मा खालामनानै थागोन? रावबो गैया बेफोरबायदि सिलिंखार खालामनायखौ अनसायनो। दिनै बिसोर थांखि दंमोन रुजु रुमु इयुनखौ लानानै गथ' गथाय खांनानै इयुनाव माबा मोनसे राहा लानानै जौगानानै दिनै गथ' गथायखौ मोनसे गियान होनानै दिनै बर' समाजखौ फेदेरलांनो होननानै। नाथाय बुजियासै गोजौ थाखोनि सुबुङा दिनै बिसोरखौ आनाय थानि आलाय सिलाय खालामना होबाय। नाथाय दा बिसोरो न' मोनसे लुना थानो नाजानोब्लाबो दिनै थाखा फैसा बहा दं बहा गैया, मावना जानो राहा गैया। दान्दिसेल' सुबुंनि अननाया नाथाय अरायसम नङा। दिनै गावनि आथिङाव गावनो गसंनानै थानांखागोन। दिनै बेफोरबायदि मानो खालामनाय? दिनै दुखुनांथाव, दिनै बिसोरखौ सोर अनसायबावनो? बेखिनियानोसै नोंथांमोन सुंद'यै आंनि बे नाजानायाव माबा मोनसे गोरोन्थि जालांदोंमोन नोंथांमोना निमाहा होगोन होननानै आसा थाबाय। जय बर' हारि।